Hello guys, welcome back to my channel Bibisika daimary. लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय जोंहानि दुब्लियाव तुरमुस लांनो फैदो आरोना जोङो नै बेबो दङ लोगो खासे लाजिदो ओमफ्राय बेजों जों फैदो आरोना ओमफ्राय न'आव लांनानै खाजि जाहैगोन आरो जोङो तुरमुसखौ फानलु संख्रि होनानै खाजि खालामगोन आरोना माने जा गोथाव जायो संख्रि फानलु होनानै जाबाला खाजि खालामनानै जाबाला आरोना लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि खाजि जानायखौ नायनोबा ना मा होनो थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नै मना लालायलायनानै लांदो इलाय तुरमुसखौ खायनोसै बिथिं लोगोफोर नै जोंहानि तुरमुसा खायफा सेवबाय ओमफ्राय खायफाल' दङ आरोना ओमफ्राय बेखौनो खानो नागिरदो मैयाबो फानहरबाय जोंहा मैया बेफारिफोरनो खायफाखौ फानहरबाय आरोना माने एसे सेवबाय नालाय ओमफ्राय बाखिखिनि दोनबाय एसे गिदिरखौ हरग्रोबाय आरो लोगोफोर नायलाय ओरैबायदि सेवजोब्बाय माने गोमोन नुयो हा ओमफ्रायो माने गोमोनाव थुबाला जा जिब्बुंखा आरोना हिन्दी बेलायदो नै लोगोफोर नै बिदि गोमोन ना ओरै नै थुबानो लिब्बु थांखायो जास्राला बेजों लानायावसो बेफोर माइ फिसाफोरानो मोजां दं लादो बेखौनो फिसाफोरा मोजां जायो बे गोदै जायाना एसेयाव मोजां जानांगौ लोगोफोर नै थाइनैल' लाबाय थायो बेसेबां नांबाय थानो माने ओरैबायदि गासिबो सेवजोबनाय हा लोगोफोर मिथिगौ ना सेवजोबस्रानाय नों गोमोनसो नुगोन हय माने थुबानो आरो थांखायो आरो जेनेबा सेवजोबस्रानाय नैबेबो आं लादो जे इयो इखिजिलै नैबे थाइनैया ओरैबायदि मोजां नंगौना नङा गेरान्टि गैबावासो एसे माबा थांनाय आरोना लिब्बु थांनाय दा जोङो न'आव थांफिननोसै आरोना न'आव खाजि खालामना जाहैनोसै फैबाय था फोरनै थांबाय लाबाय नै थाइनै लाबाय बेग जाफिनबाय जोङो न'आव थांसै दा स' नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर फैदो न'आव आरामके खाजि खालामना जाहैनोसै आरोना जोङो नोंसोरबो जा खाजि खालामना जाफेराखै नामा नोंसोरो तुरमुसखौ जायोबा खाजि खालामना जानांगौ मिथिबाय संख्रि फानलु होनानै जाबायदि गोथाव जायो स' नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर नै संख्रि फानलुखौ लाखाबाय नै एबार तुरमुसखौ आनोसै नैबेनो नै लोगोफोर इयाव नैबेनो सेवनाय बायदि जादों आरोना गाहाम नंगौना नङा गेरान्टि गैया मोनजागोन मोनजाया गेरान्टि गैबावा लोगोफोर नै फानलु फिरिंगिदो संख्रिदो आलु गोसानो होना जागोन आरो तुरमुसखौ ना हाना हायिफोरबायदि जा ओरैबायदि सिनखौ हादो नालाय बोलो नांनाय बायदि बिराद बोलो नांगौ आरो जेनेबा हाया जागौ नाय सेखायाबो एसे बादुला ना बेखायनो माने थाब सिनखौ जायाखै आरोना दुनियानि गुदुं फ्रेसाव दोननो मोननांगौमोन आरोना लोगोफोर नै बियो ना जिबायदि गुदुं जाना दं आरोना गरम ना बेखाय गुदुंथार आरोना लोगोफोर बेबायदि हाना लानांगौ आरोना तुरमुसखौ बेबायदि थख' हाना लाग्रोनांगौ आरोना जानायाव मोजां जायो बेबायदि हाना लाबाला आंना हानाया फिसा जाबाय आरोना गिदिरसो जानांगौमोन बानलुदो संख्रिदो सेफ्लेना लाबाय जा गोथाव जागोन आरोना मोदोमफ्रुनो लगायना जानोसै फानलु फिरिंगिबावसो बेबो फानलु फिरिंगियाथ' जा आलु खायो गोथाव जाखायो लोगोफोर नै खाजिया जाबाय जा जारो मोजां नुदोंना फानलु संख्रि होबाय आरोना एबाराव जानोसै जानोबा फै लोगोफोर जानो लुगैदोंना लुगैयाखै खाजि खालामनायखौ
जा गोथाव जाखायो नोंसोरबो मालाबा तुरमुसखौ बायना जायोबा फानलु संख्रि होनानै खाजि खालामना जा आरोना जोबोद गोथाव जायो नै रोसियाबो जा बुरजाखा बिदैया लोगोफोर नैबे जोंहा आदा गिदिर नैबे बयनिख्रुइ गिदिरसिन आरोना आदा साथाम नालाय जोंहा बेयो फार्स्ट आरोना ओमफ्राय नैबे आदानि फिसाजो बिनि फिसाजो आरो बिरगोस्रि खामसावसाव नायलाय माहा गेलेहैनाय नोङो खामसावसाव जाजोब्बाय सोरनो गेलेहैनाय हा सिरिहाय ओरैनोबा केब केब ओमफ्राय रायलायाबो गोथाव आरो जानो गोथाव जादों जायाखै टेस्टि जाखायो फानलु संख्रि होनानै जाबा लोगोफोर नै जा जारो गोजा नायलाय एसेबां मोजां जानो गोथाव जागोन आरोना मोदोमफ्रुनो नोंसोरबो मालाबा खाजि खामना जादो लोगोफोर जा गोथाव जाखायो खाजि खामना जाबाला ओमफ्राय नोंसोरबो मालाबा बायना जाबा बाजारफोराव फानलु संख्रि होनानै जा आरो जोबोद गोथाव जायो आं बुंदों आरोना जाबाय माने होना दिनै बार फैगोन आलुजों गोदै जा गोथाव जाखादो ओमफ्राय नै लोगोफोर माबायाव दाबोर होनना बुङो आरो जोंनिया दाबोर मा बुङोथाय इखो गामला जों दाबोर होननासो बुङो गामला होननानै बुङो बर'नि रावाव अनेक रोखोमनि दङ आरोना बर'नि रावा गाबागाव माने भाषा रायलायनाय आरोना बर'बाबो बाट जोंनि गुबै भाषायाव बेखौ गामला होननानै बुङो जों दाबोर होननानै बुङो स' बेनो जा रोसि जाखादों नालाय ओरैबायदि रोसि दा बे रोसिखौ जों लोंजोबगोन आरो नै गामलानिफ्राय आङो रोसिखौ लखबना लाबाय लोंनोसै एबाराव नुला गोलैजोबो खोन्थिबा लोगोफोर नायलाय जाबायदि लोंखादो तुरमुस रोसिखौ दै बायदि लोंदो मोलोमफोरबायदि जा आलुजों गोसा स्रां मोनलायलायबाय देहाखौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब एन्ड लाइक एन्ड शेयार खालामना हो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो टेक केयार बाय बाय थाबैनो लोगो मोनफिनगोन